सोरजों बे उन्दै खुदिया मावरिया गथ'आ सोर खांगोन सोर बागोन बे दुखुथिया उन्दै गथ'खौ हरसेनि गेजेरावनो बिमा बिफा गैजायै खालामनानै गालांबाय हाग्रानि मैदेर फालोआ। थारैनो जोबोद दुखुनि बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा। हर ससेनि गेजेरावनो खालामलांबाय मोनसे नखरखौ खोमसि दरसि। बिसि फिसाय गथ' गथाय साब्रैजों दुखु दाहा सहायनानैब्लाबो संसार जाबोगासिनो दंमोन अदालगुरि जिल्लानि माजबाद दख'रानि सिङाव थानाय कमलाबारि गामिनि नबिन बसुमतारीनि नखरा। नाथाय दुखुनांथाव खौरां, हरनि समाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै खनसेयैनो नबिन बसुमतारी, जामिनी बसुमतारी आरो 1.5 बोसोरनि हादानसा बसुमतारीखौ गाथारजोबनानै गालाङो। दायो सासेल' 7 बोसोर बैसोनि उन्दै खुदिया गथ' थालांदों। दायो 7 बोसोर बैसोनि उन्दै खुदिया गथ' निजिरा बसुमतारीखौ खांनोबानो गैला रावबो बिगोमा। नखराव सोरजों थागोन आरो सोर नायगोन बे उन्दै मावरिया गथ'खौ? सरकारा बे उन्दै मावरिया गथ'खौ अनसायगोना अनसाया? थारैनो समाजो खोन्थासिगोन निजिरा बसुमतारीनि दुखुथिया जारिमिनखौ। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।